अखायालाय हाबावगोन ना मागोनथाय बोरैबाबाथ' अखा हाबाथ' मोजाङानो नाथाय एसे आं अबबा थांबाना अखा हाब्ला बायो साला दाबो थथ'आबो फैला ओमफ्रायो अबबा थांनो नांगौ जाब्लासो फैनो रोङालै एफा नेबाय आङो थाबायलांनो बादों आं दिनै जारलासो जागोनलै थाब थाब थांना फैनो लुगैयो लामाफ्राबो जोंना माबायदिना नेबाबो मोननो नागिरा दासान्दि ओरैनो बाया जि टेनसनाव दङ आङो हाथायावनो थांना फैग्रोनोसै नै माथो सोरखौबा लोगो मोननांगौ सोरखौबासो लोगो मोनफ्रांबाय दिनैलाय लोगो मोनजानोलाय आंबो बाखादोंमोन नाथायो दाथ' लामायावनो गसंथारबायना एसे साइड हगारगोन ना लामाया बेथ' नै माथो सानबुन्दानि आवाज बायदिसो मोनबाय आङो लामायाव बेबायदि थाथेनांगौ जाहैबाय नोङो अ हेलौ चल लामानि मानसि लामाजों गावबागाव थां आरो मेल्ला ओरैजाय साइड दङ थांनो थाखै नोङो आंनि थाथेनाय लामाखौसो थाथेनाय नुबाय बेखौ मानो बुङा जे नों आंजों रायलायनो थाखाय चान्स नागिरदों नोंजों रायलायनो थाखाय चान्स नागिरनो मा दरखार जाखादों आंहालाय बुंलाय रेने बेद' नों बायदि मानसिखौ आं मिन्थिखायो दे ओरै नङा ओरै चान्सल'सो नागिरनाय नंखायखौनो आंखौ फटायनो दानाजाखा नोंखौ फटायनो नागिरदोंबो सोर आं बिथिंजाय फैदों आंहा मोनसे खामानियावसो थांनो नागिरदों बेनिबा बे नङा जे आं नोंखौ लोगो हमनो फैदों नोंजों रायलायनो फैदों आच्छा नों बायदि मानसियालाय माथो बिसास मा भरोसा नोंजों आं बेखारावनो मानोथो रायलायबाय थादोंब्रा माथो होनायानो आंना मोनसे मिस्टेक जाबाय दस्रा लामाथिंसो थांखानांगौमोन आं नोंखौ नुनाय लोगो लोगो एबार नोंखौ नुबायना दिनानो खाराब थांसिगोन आंना नों मानो फैनाय बे लामायावलाय जोंनिथिंजायनि लामासो आं फैखागोन ना नोंसिनि बिफाया बानायाखै बे लामाखौ माथो मोजांथ' होनो रोंखाया नों बायदि मानसिया नोंलाय बहाथो माथो मोजां होदों आरो आं बायदि मानसि माने माबा फोरमायनो सानदों नोंलाय हो बेखाराव आं नोंजों नांलायनो गोसो गैयालै दस्राथिं थांसै आङो आरे थांना थां नोंखौलाय सोरथो बादा होदों आंनि सेराव मानो नुजाफैयो नोङो नोंनि बेफोरबायदि मोखांखौ लानानै दाफैलै गुरब्ला नुजाफैबाय थाना नोङो दे जागोन दे बोरैबा लोगो मोनफ्लांबाय बेनो गोरोन्थि जाबाय सरि मालाया बहा थांनो नागिरदों बहाबासो गोसोखौ गाज्रि खालामजोब्बाय बियो सानाखैमोन नोंखौ बेहाय लोगो मोनगोन आरोथ' बिराद हेपियाव दंसै नङा होमबा नोंथ' आं हेपियाव दं गैयि बेखौ नोंनो माने जायखिजाया नोंनिफ्राय बिराद थिन गुना खुसियाव दं आङो दा बेनिफ्राय ओंखारलांदो नायनो बायो आङो ओंखारलांगोनब्रा आरो खुसियावलाय मा नोंलाय थाखागोनानोखा दे जाबाय दे खुसियावनो थादो आरो होमबालाय मानोथो नांबाय थागौ नोंनो मालायखौ ओमफ्राय पार्सनेल खोथायाव मानो हाबदेरखोलाय लामानि मानसिना नोङो लामाजों थांबाय था मानो जे आं बेखौ नुबा रायलायफ्लाङोथाय रायलाया सानो थेवबो रायलायफ्लाङो गोसोखौसो गाज्रि खालामना लानाय जायो नायनायावनो सिनायखायो हेपिलाय दंखायोखा आंसो माब्लाबा सानफ्रांबावोलै बेखौ दाथ' बयफ्रेन्डबो दंबावोसो खोमादां थाखागोन बेखायनोथ' बाब आंखौ दसेनो बावनो हाबायना मोजाङानो जाबाय दे आंबो नोंनिफ्राय गोजान जाबाय नङाबा ओरैनोबा माब्लाबा खारखागौसोमोनदां नोङो मा मोखां नायबाय दङ दाबो नों मानो थांजायासै दाबो थांगोन एसेबां एटिटिउड देखायनांलाया माबा बाथ्रा खोनासंनो नेबावदों ना नोंखौ लाजि फोनांजानो नेनानै दंबावो नोङो जाखायाखै दरखार गैया आयु नुबाय जायखौ लोगो मोननाङा सानो बेखौसो लोगो मोनो नोंनि खोथाया आंनि जिउआव जेबो सोलिला मिथिगौ ना सान आरो आंनि सेराव नुजानांखाया नोङो अन्थाइजोंसो खुबैनो गोसो जायो आं बाराखौबा बहाबा थांनो ओंखारबाय मोनसेथ' अखा आरो मोनसे नोंखौ नुनानैथ' दिनां गाज्रि थांबावसिगोन ओरैनो दासान्दि थुनथुलेनि जिउआ मोजां सोलिखायाखै बेफोरखि मानसि नालै नोङो हो जाय मानसिया गोदो गोदायनो आंजों जेबो रिस्ता गैलाना बिनि मोखांबो नायनो सुखुवा आं बिजों रायलायनोबो सुखुवा बिनि गारांबो खोनासंनो बासै आङो एसेबां आरो खबर लाग्राबा एथ' गोबावाव नों खेबसेबाबो खबर लागौमोन सान नाथाय नङा नोंबायदि गाज्रि गोसोनि मानसिया खबर लानायाथ' गोजाननि बाथ्रा दे आरो हाथायाव थांनांगौआसो आंहा ओमफ्राय लक्ष्मणआ दिनै हराखै नानि बाजैयाबो माबा सोंनोथाय हरनायाथ' हरदोंमोन र' जोंनावलाय मालाथो फैयोनो माथो दाख्लैनिफ्रायनो फैयासैलाय नोंखौ दाख्लै बैयावसो हारसिं लोगो हमनानै थांदों होनदों नामा बिमाजों रायजादोंनो मानिबा थाखै बेखायनो फैथ'नो हायाखै दाख्लै दसे ओरैनो लोगो हमनानै थांबाय आंखौ हारसिं हाला जेरावबो दाथां होनगासिनोखा दा मालाय नानि बाजैयाबो मा सानोथाय जानला मोनलानो ओमफ्राय जोंहा आगै फैनाया बेखौबो जि सोंहरबाय थाबायहाय आंनाव औब्रा बाजै आंनावबो जि सोंबाय थादोंमोन र' बोरैबा मेगनफोरसो सायाखैथ' होद बाजै अबाव आरो मेगन सानो दे नङा माने एसे बोरैबा मोनो आङो लक्ष्मणखौ नोंखौ जिबायदि केयार खालामो माने सासे लाइफ पार्टनार बायदि
नङालै बाजै बिब्दि नङा खेराथ' मेहेराबो खालामदोंना बिबो आंखौ जोबोद हेल्प खालामबाय औ सानैबो बा नोंखौ मुसिबतआव दं होननाय लोगो लोगो लांथारखादोंलै जोंना फंबायाबो बेथ' बेखा आसोल लक्ष्मणाबो औ बाजै सानैबो जोबोद मोजां आंखौ एसेबां गिदिर हेल्प खालामबाय न' बाजै औ नानि नङाबा जोंबायदि दुखुथियाखौ बेफोरबायदि माबा मोनसे इसोरा दा खालामथोंमोन नोङो जुदि जोबोद गिदिर प्रब्लेमावथ' फासिखाबायमोन बारग'नो हायाबा मा जागौमोन दे आंबो हारसिं बहा मा खालामनो हाखौगौमोन दे औलै बाजै फोथायजामारा मानसिखौ जानला मानला आरो बे गुन्दैया दाबो फैयाखैनो न'आव सोरबा लोगोनाव खारखुमानानै दं जै फैबायना गखाला आरो बियो बिमाखौबो जोंना नानियाबो धमखिहैगासिनोखा बेखौखा बाजै फैग्रोथोंल'लाय ओमफ्राय गाबोन थानायावबो थांनो बुंदोंमोन र' मेहेराबो औ नानि थानायावथ' थांखानांगोन ना इसेबां बिदि गिदिर जाथाय जानाया ओरैनो खेला नङाना बिसोर आरो जुदि माब्लाबा समाव एटेक खालामबावोबा खिन्थु सानना बोरैबा नाङो आंबो बानलु जानाया दहायो बैजिजों जि आलौबायहाय आखाया नायनाय न'आव थांनांसिगोनहाय नानि न'आव रायलायबाय थानोसै ने बेफोरखौलाय आरो जि आलौबायसो आखायानो रायलाय माला दि समा बारखो पात्ताखौनो मोनलायासै आरो आंनि खाथियाव नों बायदि बाजै बायदि लोगो थायोब्लालाय आरो माथोबाव सम बारनायखौनो पात्ता मोनखाया माथो इस नंगौना औ जि गोबावनि उनावसो बाजैमोननाव फैबायला आं आदामोननाव आयंखौ एसे नायलांनो खोन्थादोंमोन आया बेखायनो फैबाय आं न' आयंआबो दाना जोंनाव थांनो हाला नालाय आरो माथो बाजै एलिसा नानि ला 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 सोर फैदोंलै जोंनाव माथो आनै थुनथुलिसोलाय अरे बा मालाय सोमला मा खबरब्रा मा खबर मोजांबो नङा गाज्रिबो नङा आंना खबरा गेजेरावसो हाब्बास बिदिनो जानांगौलै गाज्रिबो जानाङा मोजांबो जाद्रायनाङा ने औब्रा नै जिरायदो ओमफ्राय मेथाइ लाबोदों लाबोआखैब्रा दिनैसो फैलायलायनानै गावहा होद गथ' मेथाइखौसो सिमां नुयो बिमानै फैदों बिमानैनिसो मेथाइ जाहोनांगौ नोङो ओमफ्राय उल्था आंनावसो मेथाइ बिबाय नंगौ नामाब्रा नै आंहा गेलेनोसो नागिरदों लोगोफोरजों मार्बल ओमफ्राय सासेयाथ' खारलायबोथारमोन बहाथो थांदों बेलाय मिलिसानिया माथो नोंल' नामा न'आवलाय दाथ' आंल'थ' नङा आइयाबो सिङाव उन्दुदोंमोनलै आनै दासान्दि ना आइया उन्दुनोनो हायाखै मोनायाव ए उन्दुनो हायाखै नाथाय मानो ओमफ्राय आयंआलाय बोरो आबैया नोंना जोंनालाय आबैया जि गोबावसै आनै आबैयानो गोमानानै दं बहा थांखोथाय ए आयंआ गोमानानै दं मा बुंलाबायदों नोंलाय सोमला औब्रा नै मिलिसायाथ' मालाय बिबैमोननावसो थांदों दाख्लै लांफैदोंमोन बिबैया मिलिसाना ओमफ्राय थोद गथ' बिब'खौ मिलिसा होनो नामा नाम खारिया बिदि आब' मिलिसा आयंआनोथ' मा जादों आइया लिंहरलाय आं मोनथियालै आनै नों लिंहरना नायलाय आइया सिङाव दङ गान्दुला जाना ओरै बिरहां ओइ गथ' सोमला गथ'आ बोरैबाथारलै बियो मा आयंआ गोमानानै दं मा बुंलाबायदों बेलाय आं एफा गोबावनि उनाव आयंजों लोगो हमनो फैबाय ओमफ्राय दिनै मा मोनथिलाबायखो आंलाय माथो बाजैनोबो आं माब्लाबा हरो जेबोखौनो बुङाखैमोनलाय ओइ आबा सोमला हासुरजोंथ' रायलायबाय थाखो फिथेरनो दसेखौनो उन्दुनो सान्थि होआहाय हा थुनथुलि बाजै सोर फैनांगौ सोर फैखोहाय पुलिस मेदामनि गोदोनि पुलिस मेदामनियासो फैफ्रांबाय दा बेथ' आरो बोरैबा मिथिबा आंखौ फुरा हमखागोनहाय रानि नर्मेल जा नर्मेल नङाबा बे हमनो हागोन रायलायनायखौबो एसे मोजां नाथाय रायलायनायानो बोरैबा थाद'सो जालाबायबायहाय बेखौ नुनानै आंना बाजै आं मा खोनादों बेखौ नानि थुनथुलि नों एसेबां गोबावनि उनाव जोंनाव बाजै आं मा खोनादों बाबु सोमलाया मा बुंदों आयंआ गोमानानै दं नै नाहरलाय बोरैबिसो खोनादोंहां लाजि रोङिया दाबो हनै टाउनाव थांनानैबा मा खालामहैयो मायो मा खालामहैखो ने ओरैनो नामावसो बिदि माबा किडनेप जादोंमोन बिदि मानसि गाज्रिनि आखायाव गोलैदोंमोन जाहैबाय गावहानो थांखादोंसो दां बाराबा आंखौनो रायलायगासिनो माथो बिसोर बाजै नानि बिसोरनि खोथाखौ खोनासंनो नाङा फारसेथिं खोनासं फारसेथिं इगनर मारि बिसोरलाय रायलायखासिगोन बिदिनो थुदोथ' न'आव थांनोसै लासिं आंबाथ' लाजिनानै न'निफ्राय ओंखारनाय नङामोनहाय गामिखौसो बदनाम खालामफासिगोनहाय बियो ओरैनो बिनानावाबो बिनानावखा दा हनै बिब'आबो माबा गाज्रिसो खोनादों आङो मानसिफोराबा बयबो सावरायदों ने आगै वहाय आरो बिनानावखौथ' बुंनो नांखाया बेबा सोरजों बेरायखायो दा बिब'आबो सोरजों हर थाहैना फैखोसै बोरैबासो मोनखांबाय आं बिमाबो गैला बिफाबो गैला नालाय रावबो रायनोबो बेनोथ' आरो आजिखालि न'खराव गिदिर मानसि गैयाबालाय लायथ' मोनखागोन नङा होमबा नै आयं
हाय एसे साबधानै माथो माबा माबि खोनासोदों आङो हाफि बुरिफ्रा माबा गावसिनि न'खराव जाबाबा माबायदि मोनगोन मालायनि न'खरखौ सावरायनो मोनदों गुदि मिथिया बिजौ मिथिया डाइरेक्ट माबा खोनाबाथाय दाया जाखाथारबाय आरो हिनजावफोरथ' रासिनसोबाव दाया खामानि मावनो थांनायालाय बोरै बिदि जाबोखोसै खामानिखौबा नोंबा मायाव थांदोंमोन मावनो साबधान थानांगौ आजिखालिहा नोंथ' सिख्ला मानसि एसे एनै बदनामानो बदनामहाय आयं मोजांसो बुंदां औ एसे मोजाङै गावनि माबा इज्जतखौबो लाखिनांगौ दाथ' बयबो सावरायसोदों नै माबा माबिसो दाबा माया सैथो माया नंखाय जोंबो मोजां मिथिला बेखायनो मोजांथा आयं आरो बारा ओंखारला ओंखारलि खालामबाय थानांला सोर बिदिनो बखिबाय थाखासिगोन नानि थ' गोख्रैनो जेबो उत्तर होनो नाङा जे माबा जाबाथाय बखिनोल' सान्स मोनखायो ने बाजै बखिथों नानि नों नङाबानो जाबाय आरो जोंथ' मिथिगौ ना सैथोखौ बिसोरलाय एसेल' गोरोन्थि एसेल' दाय नांखागौ नानि दसे जिरायदो आरो दा मोजाङैनो रायलायगोन बाबु सोमलाया बेबो नांगौथ' आरो मा बुंलाबायो नङा बाजै खिन्था आंनो खिन्था मा जादों आयंआ आं एसे गोबावनि उनाव आयं जों लोगो हमनो फैदों फनाव माथो आं रायलायहरोमोन नोंजोंबो नों माथो जेबोखौनो बुङाखै आरो बेसे गोबावनिफ्राय बेफोरबायदि जाना दोङो हे मा बुंबावनो दे आरो नानि जिरायग्रो नोङो ओमफ्राय रायलायगोन जिरायग्रोनो बाजै जिरायनायखौ बाद हो ओमफ्राय नों आंनो खिन्थाना मा जादों आयंआ बेफोरबायदि ओमफ्राय गोमानानै दंमारोबा नों मानो सिरि थाबाय दङ नों मानो दासिमबो आयंखौ नागिराखै बिब्दि नङाहाय नानि आंथ' आइखौ नागिरबायानो दङमोन नाथाय आइया सानसेखालि उजानाव थांनो ना बेनि बिब' सासे फैदोंमोन दा बेजों गावनि सिनायनाय होननायलाय उजानाव थांनानै बेफोरबायदि आइयाबो खैफोदाव माने खस्थ' मोनबाय थानायखाय गावबो राजि जाना थांफादोंमोन आंलाय सानबाय सिनायखानाय नालाय जेबो बुङासै आयंना सोरबा बिब' रावबो बिब' गैया आयंना बेफोरबायदि आरो दङबा जोंनि आइयाल'सो बिनानाव दङमोन बेनो फैगौमोन माथो आइयाबोथ' सोलाबाखैना एसेबां फैबाय थानो माब्लाबाल'सो फैयोमोन ओमफ्राय सोर बिब' फैनानै बिदि लांखो आयंखौलाय बेनिफ्रायबो बांसिन एसेबां बिदि जादोंबा नों जोंनो मानो खिन्थाहराखै नोंथ' फन हरनो हायोमोन ना आरो आं हरनायावबो नों मानो जेबो बुङाखै आदायालाय मिथिना मिथिया आदा मिजिङा मिजिङा माने नानि गोजानाव थानाय ना बेनोबो आं खोन्थानो माबोरै गोसोआ बोरैबा नांदों आंखो आरे यार बाजै नों लाजिनाय मोनासै न'नि नोंनि बिखुनजा गोमानानै दङ नों बेयाव न' जिराय आराम उन्दु जादों लोंदों बेवहाय नों नागिरनाय जेबो नाजायाखै आरो खमसे खमथ' नोङो पुलिसनाव थांमोन पुलिसनाव नानि आयंआ बेमारि मानसिमोन आयंना आथिङाबो थाबायनो हायामोन होनबा साननानै सोर फैना बिदि लांनो हाथावथाव आरो नोंलाय मानोथो थांफादियाखै होनबा नानि सोर बिदि जागोन होनना मोनथिगौमोन दे आङो आइया थांबाय मालाय आं थांनो बुंनायावबो आइया बुंबाय नाङा दे आंलाय एसे मोजां मोनो खोमा मोजां मोनबाथ' मोजाङानो होनबाय सानबाय आंबो नङा नोंनाबो गोरोन्थि जाबाय बाजै आरो आदा मिजिंबो खोन्थायाखै नों न'खरनि रावनोबो खोन्थायाखै नों गावनो बेबायदि गैया होनना मिथिखाना न'आवल' आराम जिरायनानै थाबाय नोङो आसरित मानसिलै नों बाजै थाद बिखुनजो गोमानायखौ बेफोरबायदि नोङो सिरि सिरि थायो ओंखार गोख्रैनो जोङो पुलिस स्टेसनाव दानो थांनि बाजै थौ नानि नों माने एसे हरखाब माबा बेफोरबायदि माबानो नागिरो दे पुलिसनाव माने एसे सोंजाबावगौमोनदां गामि खाथिफोराव माफोराव मानसि गोमानायखौ बिब्दि नेबाय थानो हायो नामा बाजै आरोथ' आं मिथिगौ नों आयंखौ बारा सैखिया होननानै बेखायनो नों गोमादों ना मादों जेबो पात्ता लायाखै नाथाय बे आंनि आयं आं बेखौ नागिरगोन मानसि नालाय बाजै नोङो हो मानसिया बेबायदि मानसिनि गियाना हेलौ आदा मिजिं नानि थुनथुलि रनाय सानला सोर फैनांगौ सोर फैखो आं सानखादोंमोन बे थुनथुलिया माब्लाबा फैफ्लांबा बेफोरबायदिनो दावराव खालामगोन दाथ' बरिया थैबायानो बेखौलाय बहा नोंसोर नागिरबालाय मोनबावनो नाथाय अब्लाबो पुलिसनाव थाङोब्ला बाथ्राया एसे बोरैबा जागोनहाय ओमफ्राय नोंसोर हाजारखि नागिरबावहालाय मोननो दे थेवब्लाबो आंनाव कुइसन खालामबाय थागोन ना बिसोरो आंथ' मा होनना बुंबावनो दे